खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 30 जानुवारि 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बजालि पुलिसा सा सानजा भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव एटीएम सिखाव खालामग्रा गासै 7 दखानिफोरखौ पाठशालायाव एरेस्ट खालामदों। 7 दखानिफोरा नलबारि आरो बरपेटानि बेंकआव सिखाव खालामनो थांनो नागिरदोंमोन। बे समावनो एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय साहार आली, बे जाबाय दुलु फोथारनि, बाबुल खान, बे जाबाय गग्रापारनि, सुकुर आली तामुलपुरनि, जाकिर आली खग्रापारनि, जुहास आली तामुलपुरनि आरो मुनार हुसैन बेबो जाबाय गग्रापारनि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। एनएफआर रेल बिफाना गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उजान बाजारनि रेल बिफाननि हायाव आयेननि बेरेखा दखल खालामनानै थानायफोरखौ फैगौ 9 फेब्रुवारिनि सिगां खालि खालामनो थाखाय नटिस हरदों आरो बेनि सिगांनो एभेक्सन खालामनाय जागोन होननानै नटिस हरनाय जादों। बिसानि मोनसे गेदेर थांखि। बिसाया बर' सावथुन मुलुगनिफ्राय एरखना दोननाय महरगिरिफोर मनीष स्वर्गियारी, गेमस्रि दैमारी आरो टमी नार्जारीमोनखौ आरो बिसोरनि साजाखौ बोखांना लाबाय। अदेबानि बिथांमोना बर' सावथुनाव खामानि मावनो थाखाय खाबु मोनफिनसिगोन। बिटिआरआव बर' आफादा सोमावसारनो थाखाय हुमखि होदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमायाव बर' सुरक्षा मन्चनि गोख्रों बिबुंथि। बर' आफादा बिटिआरनि सिमा बारायनायनि सायाव गोख्रों हेंथा खालामदों आरो थाबैनो बिटिएडिनिफ्राय बर' गामिफोरखौ दानख'नांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। लोगोसे बेनि सायाव फैगौ 20 फेब्रुवारियाव दिसपुरनि लास्ट गेटआव गोख्रों सोमावसारगोन होननानै बुंनायजों लोगोसे फैगौ 27 फेब्रुवारियाव बिटिआरखौ बन्द' फोसावनाय जागोन होननानै रोखा बुंथिदों। मासे बोरमाखौ जिउ रैखा खालामनो थांनानै गावसो अबथिराय जिउ गोमाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि सीतानहारा गामियाव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ रेल लामायाव बोरमा थानायखौ रेलगारि फैनायाव बोरमाखौ रैखा खालामनो थाखाय खारलांनाय समाव गावसो रेलगारिजों अबथिराय सौथारजादों। थैनाय हौवासा गथ'नि मुङा जाबाय सन्तोष कुमार चौहान। सात्रिनि बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लानायनि उनाव आरो फोजोबनायनि दायाव अनुप बर' मुंनि सासे सेंग्राखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। सात्रिनि बसुमतारी नखरनि मानसिफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। दाय दोङो दाय गैया बुजिनो रोङा बेखौ पुलिस बिफाना बुजिगोन बा प्रशासना बुजिगोन आरो बै थैनायनि समावनो बिनि लेपटप मबाइलफोरखौ पुलिसा लादों आरो बे दिननिफ्रायनो चेकिं खालामबाय थादों होननानै आं मोजांखे मिथिगौ आरो जोंनो गिरास्तिनो हराखै आरो बेबायदि दौलें लगायनानै थैनाय केसखौ गिरास्तिया निजे गाव हारसिंबो बोख्लायनो हाथारा आरो हराबो बेखौ गावसोरनो पुलिसा मेजिस्ट्रेट लानानै पुलिसा बोख्लायनानै पस्टमर्टेम खालामनानै डेड बडिखौसो जोंनो हरदो बाखि इनभेस्टिगेसनखौ पुलिसा खालामबाय थादोंमोन आरो बिथांमोना पुलिसा बुंदोंमोन मा गांसे एजार होना दोन होननानै बेबायदिनो बिमाया एजार गांसे होना दोन्दोंमोन जे आंनि गथ'आ इमान तारिखै मा कारनाव मृत्यु जाखो मा कारनाव थैनो हाखो बिनि बिसारखौ खालामनानै होबा सारजों गोजोननाय मोनगोन बेबायदि मोनसे माने एजाहार कपि होना दोन्दोंमोन आरो दा बे भिक्तियावनो बिमा थैनायखौ भाइरेल बिमा थैनायखौ गम मोननानै हयथ' पुलिसा लानो हागौ बेखौ आं बुंथ' हालिया आरो जुदि माने नङै मानसिया माने बेबायदि पानिशमेन्ट मोननायखौ आं लुगैया जुदि नंगौ माने अरिजिनेल क्राइमारा पानिशमेन्ट मोननायखौ आं लुगैयो। मन्जु बसुमतारी आरो बिनि आगोलावनो 3 माससो सिगाङाव आंनि भागिना सुइसाइड जानानै गुवाहाटीयाव थैनाय जादों। गुवाहाटीयाव थैनाय कारना ओरैबायदि माने कटन कलेजाव फरायोमोन। कटन कलेजाव फरायनानै बेलेग मोनसे माने शिक्षा लाबाय थानाय समावनो बिनि रुमावनो गावनो फासि लाना थैयो। फासि लानायनि कारनानो जाबाय कारनावनो जेनेबा आंनि आबौआ बिभिन्न धरन माने मेन्टेलिटि माने टेनसनाव आरो बिनि आगोलावनो आरो गमिया 2 बोसोरसो सिगाङाव थैबाय। थैनायनि माने दाहायावनो टेनसनावनो आरो बिथिं गाव हारसिं जाबाय थाखा फैसा टेनसन आरो गथ' गथायनि टेनसन बेबायदिनो टेनसन लानानै टेनसनखौ सैज खालामनो हायैनि जेनेबा गाव हथादै माने 28 तारिखे माने मेडिकेलाव भर्ति खालामदोंमोन
27 तारिख खालामदोंमोन 27 तारिख खालामनानै 28 तारिखै फुङाव रुंसारि जानायसै बायद'आ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।